नोंसोरनो मा नांगौ? मा गरमलै? साला मा खोनाबाय दं? दांदो बोख्रां नोंनि आखला बांद्रायबाय। मा? दाथ' नोंहा हारानि गोदला जोबसिगोनलै। बोख्लायदो। आदा Hey. Here, hey, hey. Hey, chala. Hiya. Mana ektora? Hiya. नों साला आंनि खामानियाव हेंथा होबाय थाग्रा। आं मानसि किडनेप खालामो जेरावबो हेंथा होबाय था। बोख्रां नोंनि किडनि खानायनिफ्राय बन्द जासिगोन। दिनैनिखौ फुजासो जागोन। आंनि किडनि खानायखौ नों बन्द खालामनो?
হেই बेथा बिगुरा मानदों नामा आं जायला माबान होबाय हल' पासानि गैया बेथाया बारा बारासिन बावदों लावगा मेब्ला दांना होदो बिगुरा मानदो बिहा है बेथाया ये होद आइदै है ओइ चिमा आइदि बस ओइ सिमाफोर उथि सिमा उथि होसो सैमाफोर होसो है हैया ओइ हैया हैया होद दाना थारलि गस्ला खुना नोंद्रालै इखो आंबो नायनि र' है हैया हैया है हैया
साला नों मानसि किडनि खालामबाय थायो बेसे किडनि खालामबाय थानानै नों थैदो नोंखौ दिनै फोजोबस्रांसै थ' थांसै अखाबो गैया सान्दुंबो गैया बैसागु बोथोरा दोमैलुलु रैदुबु अखाबो गैया सान्दुंबो गैया बैसागु बोथोरा सना बेसेदि रमायना सना बेसेदि समायना दोमैलुलु रैदुबु अखाबो गैया